अमा मानै सावखाबाय अमा मानै बारा माबा नाङा खिन्थु हेलो फ्रेंड्स नोंथांमोनखौ मिस्टार बड' इउटुब चेनेलाव बयखौबो हरबाय दा नै जों गामियाव हाबा दं आरो गाबोन ओमफ्राय नैबे हाबा लागोआवनो जों अमा सावफैबाय ओमफ्राय बायदिसिना सेंग्राफोर माखासेया माने सिलाफोराव साजायलागासिनो दं गेटफोर बानायलागासिनो दं ओमफ्राय दा नै अमा गोदागासिनो दं ओमफ्राय जोबोद दावरावना बे अमा गोदानायावबो ओमफ्राय बै सिलायावबो ओंखायनो नैबेयाव इन्ट्र होबाय आरो आङो दहाय भिडिअ बारा खालामनो हायाखै आं अमा सावनायखौल' एसे देखायनो हादों आरो दा नै अमा गोदानायखौ देखायनो लांबाय थानो नाजानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो ब्लग भिडिअखौ मोजां गोजा बेदरा आरो मासे दंबावोसो मासे दासो मासे गोदाखां आयौ दावरावदार मासेनिखौ गोदाखांनानै सुगासिनो दं नै 40 केजिनि बारबायानो मानैजों कुइन्टेलसो जानो हागौ मासेखौबो नै गोदाहांबाय आरो नै ससे दानस'बायानो गोदाहांबाय एक्सट्रा सुगोन आरो लोगोफोर बेसे जाखो इयो सुनाया बेसे जाखोलै 50 केजि सेरसे सफारिया बाद सफारि एवना जानोसै दा इखौ गोदाग्राफोरा गासिबो खामानि मावग्राफ्रा जासिनो आरो दा नै मासेखौ सुलायबाय नै बेसे जायोथाय बेबा नैबे मासेयावबा एबारनिया बेसे थांलायखो बेसे थांखो 52 दहायनि समानानो हमदो कुइन्टेलसोनि बारबाय आरो गासै जोंना सेंग्राफ्रा नै बायदिसिना साजायलागासिनो दङ मण्डपखौ नै जोंहा सुनिल फंबाय दङ ओमफ्राय नै ओरैजा बानायसो माबा माबि सनाराम फंबाय दङ नै ओरैजा होलागासिनो दं नै मण्डप बियो बिबारबो होबावबायसो नै बेयाव बारसे नै ओरैबो होबावगोन र' बारनै होबावनांगौ ओमफ्राय नै खालार पेपारफ्रा सिथाबला जोब्बाय दुरुं सोंनानै बे माबायदि स्पाइडारमेन ओमफ्राय नै खान्थाल बिलाइजों बरिया साजायबावोसो गेजेरनि खुन्थियाव ओमफ्राय आनारस गांखंबो दंबावोसो नै ओमफ्राय नै बक्सफोरा नै आं दा लामाखौ एसे देखायनि र' लामायाव बारा साजायजोबनाय जायाखै आरो दा साजायनाय जाबा साजायगोनसै ओमफ्राय नङाबा गाबोन साजायनोसै लामानि माने गेटल'सै आरो लामायावबो स्क्रिन सोंजोबखाबाय नै लोगोफोर गेटखौ एसे देखायनि र' ना सोरबाफोर सिथाबबाय नामाब्रा थार्मकल हानानै सिथाबनांगौ बेयाव नै सिथाबथ'वाखै दा खालिथ' आरो लोगोफोर अमा फुथारनायनि माने एसे खामानि मावनायनि माने एसे बिथै बिखाफोर एवदों बेखौ दा जागोन जानायखौबो एसे देखायनोसै आरोना लोगोफोर नै बिदि आरोखि नै ओरैजा सहैफिनसिगोन सिलायाव गामियाव थिगसे मोसानांगौ सिंसा होखाव खेंसिजों खाख्र' खुख्र' खालामथारनांगौ बरिया जाखाबाय नै बेयाव लाबो बिबार बारनायसै आं लागाव गासिबो आफादाव जिरायजोब्बाय नै बेदरफ्राबो सौहैबाय नै आरो लोंग्राबो फैगासिनो दं जुमाय गिसिलाय गोरानलाय होखावनोसैलाय दसे जानानै दसे मेथाइ दामनोसै दसे साजायलांसै न'आव दसे उन्दुहैनोसै माला सौहैखो गोजाबो दंलाय लाङो माथोलाय गासिबो होख्लायखायो
समायना महर मुखरा आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय नोंथांमोना मिथिसार बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो लाइक होदो कमेन्ट होलाबायदो ओमफ्राय दा आं न'आव थांसै आरो ओमफ्राय गाबोनसो नालाय मेन हाबाया गाबोन गाजा ब्लग भिडिअ खालामबावगोन नै दिनै मोसाबावदोंसो माखासेया जोंना सेंग्राफ्रा ओमफ्राय दा थांसै आरो जों न'आव ओमफ्राय गाबोन एसे खामानि दंबावो नै गेटआव गोथार जुलिखौ लिरथ'वाखैनो ओमफ्राय बिदिनो हिन्जाव गोदान हौवा गोदान थाग्रा बेलुनफोर बायदिफोरना सुनांगौ गाबोन दसे मावफैबावनोसै माने ओमफ्राय गाबोन मोजां ब्लग भिडिअ लाबावगोन आरो आं नैबे भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय आरो नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन आरो हाबानि भिडिअखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जाय जाय गोदान नटिफिकेसन थांनो बाय बाय